जिल्ला बिजिरसालिसिम बिजिरनायखौ दैथायहरनो हागौ। बेनि उनाव केसनि गुबै बिजिरनायनि राहाया जागायजेनगोन। मैया बिजिरसालिजों थिसनजानाय सासे उकिला बे सा 7 दायनिगिरिफोरनि जानानै नुजाथिदों। मख'नो गोनांदि जुबिन गार्गखौ बुथारनाय जाथायजों लोब्बा थानाय बे दायनिगिरिफोरनि जानानै बार एसोसिएशननि थिरांथा लानायनि उनाव सुबुंखान्थिखौ नोजोर होनानै जिल्ला आयेन सिबिथाय बिगोमाया सासे उकिलखौ थिसनदोंमोन। मोनसे जोबोद दुखुनांथाव खौरां। बड' शर्ट फिल्म थामहिनबा बर' सुंद' सावथुननि बयनिबो बिमा रल लाग्रा पबा बसुमतारिया बे बुहुमाव गैलिया। थांनाय मैया मोनानि 11 रिंगासो समाव बिथाङा हरखाबै रुंसारि जानानै थांबाय होनना मिथि मोनदों। आसाम फिजिकेल एकाडेमियाव सोलोंथाइ लानानै साख्रि मोननो हानाय सानै लाइमोनखौ मैया गाजा गोमजायै बरायदों। क'क्राझार गसाइगावनि आमलाइगुरियाव थानाय आसाम फिजिकेल एकाडेमिनि फिन गेदेरथार जाफुंसारनाय। आसाम फिजिकेल एकाडेमियाव सोलोंथाइ लानानै साख्रि मोननो हानाय सानै बिजाथिफोरखौ फिन आरोबाव मैया गसाइगाव एकाडेमि महकुमानि आमलाइगुरि गामियाव थानाय आसाम फिजिकेल एकाडेमियाव गाजा गोमजायै बरायनाय हाबाफारि खुंफुंनाय जादों। बे बरायनाय हाबाफारियाव बाहागो लानानै गासैबो सोलोंसाफोरखौ खुसिजों रंजाखांनायखौ नुनो मोन्दों। बड' राइटार्स एकाडेमिनि दैदेननायाव चिरां जिल्लानि काजोलगावआव गोदानै लुफुंजानाय बड' मिउजियामखौ बेखेवबाय। मैया बड' मिउजियामखौ बेखेवनाय हाबाफारिखौ बिटिसिनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा पानिराम ब्रह्म बिथाङा बेखेवनानै होयो। बर' राइटार्स एकाडेमिनि आफादगिरि राजेन बसुमतारि बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव मिथिहोयोदि बर' सुबुंफोरनि सानफ्रोमबोनि जिउआव बाहायजानाय दोरोङारि नखरारि मुवाफोरजों लोगोसे दोरोङारि दामग्रा आगजु, आखाइजों दानाय लुनाय आरो गुबुन गुबुन मुवाफोरखौ संरैखा खालामनो थाखाय बे मिउजियामखौ लाहार फाहार खालामनाय जादों। मख'नो गोनांदि बड' राइटार्स एकाडेमिया बर' माहारिनि जिउजों सोमोन्दो गोनां गोबां बिथांखिफोर सानखांदोंमोन, जायनि गेजेराव बे मिउजियामा मोनसेमोन आरो बिथांमोना बे बिथांखिखौ जाफुंनायाव एबा मावफुंनायाव जाफुंसार जादों होनना दाबि दैखांदों। मैयानि बर' मिउजियामखौ बेखेवनाय हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै मोनसे मेलबो खुंनाय जादोंमोन। बे मेलनि गेजेरजों बर' राइटार्स एकाडेमिजों दिहुनजानाय बिसम्बि मुंनि गांसे बिजाबखौबो पानिराम ब्रह्म बिथाङा बेखेवनानै होयो। मैयानि बेखेवनाय हाबाफारियाव बाहागो लानानै बिटिसिनि मावफुं सोद्रोमा पानिराम ब्रह्म बिथाङा गोबांथार बाथ्राखौ बुंथिनानै होनाय बायदिब्ला बिथाङा बुंदों, बर' सुबुंफोरनि दोरोङारि सानफ्रोमबोनि जिउनि मुवाफोरखौ बे मिउजियामाव संरैखा खालामनानै साजायनाय दोननाय जागोन आरो बिटिसि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा पानिराम ब्रह्म बिथाङा बुंबावोदि बेनि गेजेरजों गोदान जोलैफोरा फैनानै गावसोरनि दोरोङारि मुवाफोरखौ नायनो हागोन आरो बेफोरखौ सिनायथिनो हागोन। जों बिटिसि खुंथायनिफ्राय बर' राइटार्स एकाडेमिनि बे हाबाफारिखौ बाख्नायदों आरो बिटिसिआ थारैनो गावसोरनि नाजानायखौ आरोबाव गोसो बोनो हानाय मिउजियाम महरै जौगाहोनायाव हेफाजाब होलांबाय थागोन। मैयानि बेखेवनाय हाबाफारियाव बिजनी रुपाली महाबिद्यालयनि आइजो फरायसाफोराबो दोरोङारि बर' मोसानाय आरो मेथाइ रोजाबनानै नायगिरिफोरनि गोसोखौ जै खालामनो हादों। मैयानि बे हाबाफारियाव नुजाथिफैनाय मख'जाथाव आलासिफोरा बिपिएफ दोलोनि मिरु लेङाइ आफादगिरि सुद्द बसुमतारि आरो काउन्सिलर सुक्र सिंह मुसाहारि बिथांमोनाबो बाहागो लादोंमोन। आलादा रायजो बड'लेण्डखौ सोरजिनो थांखि लानानै दाजानाय बन्धुआ फिन आलादा रायजो बड'लेण्डनि थाखाय फिन गोदान दिल्लीयाव आगान सुरलांबाय, जेराव बन्धुनि गाहाय आफादगिरि बनजित मन्जिल बसुमतारिया जन्तर मन्तराव थामहिनबा दिल्लीयाव थानाय जन्तर मन्तराव दिनै बिथांमोना गोख्रोङै सोमावसारनो थाखाय आगान सुरलांबाय, जेराव बिथांमोना गाबोननि आलादा बड'लेण्ड स्टेट दाबिनो थाखाय बिथांमोना सोमावसारगोन, जेराव जन्तर मन्तराव बिथांमोना हाबाफारि जागायदों। आलादा रायजो बड'लेण्डनि थाखाय फिन दिल्लीयाव आगान सुरबाय बन्धुआ। साननैसो सिगाङाव गवानि मोनसे नाइट क्लाबाव गिख्रंथाव अर खामनायनि उनाव खारखोमानानै थानाय दायनिगिरि सौरभ आरो गौरब लुथाराखौ भारतआव लाबोफिनबाय। इन्डिग'नि फ्लाइटआव दिल्लीयाव ओंखारनाय लोगो लोगोनो गवा पुलिसआ सानैखौबो खायो। सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला बिरखंनिफ्राय ओंखारनाय लोगो लोगो बिदा फंबायखौ पुलिसआ गावसोरनि आवथायाव लाङो। हमजानायनि उनाव बिसोरखौ मेडिकेल आनजाद नायनाय जागोन। बेनि उनाव बिथांमोनखौ ट्रानजिट रिमान्डनि थाखाय दिल्लीनि पटियाला बिजिरसालियाव पेश खालामनाय जागोन। थांनाय 11 दिसेम्बर खालि गवा पुलिसआ लुथारा बिदा फंबायनि पासपर्टखौ केन्सेल खालामदोंमोन। बेनि उनाव थाइलेण्डनि फुकेटनि हटेल इन्डिग'आव सानैखौबो नुनो मोन्दोंमोन।
12 डिसेम्बर खालि बिथांमोनखौ फुकेटनिफ्राय बेंककआव दैथायहरनाय जादोंमोन, जाय खान्थियारि महरै बिथांमोनखौ हमनानै भारतसिम लाबोनानै फैदोंमोन। बे समावनो सानैबो बिदा-फंबायआ सिगांग्रो जामिननि थाखाय आर'जलाइ होदोंमोन, नाथाय रोहिणी बिजिरसालिया बिथांमोननि आर'जलाइखौ नेवसिनानै जोबथेसालियाव थानायखौ रोखा खालामो। मंगलबार खालि एबा मैया हजाइ जिल्लानि लामडिंआव गिबि मन्त्रि आइजो एन्ट्रप्रेनारशिप स्किमनि सिङाव चेक राननानै हादोरसानि गिबि मन्त्रि ड हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव माखासे बाथ्रा बुंथिदों। बिथाङा बुंदों, बांलादेशखौ लानानै राहुल गान्धी आरो एमएलए अखिल गगैजों लोगोसे कंग्रेसनि दैदेनगिरिफोरनि सायाव खेंफोरथि होदों। मख'नो गोनांदि गिबि मन्थ्रिया बुंदों दि थांनाय बोसोरनिफ्रायनो सा-सानजा हादोरखौ भारतनिफ्राय आलादा खालामनानै बांलादेशआव सरजाबनो नाजागासिनो दं। नाथाय भारत हादोरा मोनसे गोख्रों हादर, परमाणु गोहो। भारतआ बुहुमनि ब्रैथि देरसिन रांखान्थि हादोर। बिदिब्ला बांलादेशआ माबोरै बिदि खालामनो हागोन? बे सानस्रिया गावनो गोरोन्थि। नाथाय बांलादेशनि सुबुंफोरनि गोसोआ गाज्रि। बिसोरनो बांद्राय हेफाजाब होनो नाङा। बेफोरखौ दबथायनो नांगौ। भारतजों बेफोरबादि खामानिखौ सहायनाय जानाय नङा। बेफोर बाथ्राखौ गिबि मन्थ्रिया राहुल गान्धी आरो एमएलए अखिल गगैखौ लानानै बुंथिदों। नगाव जिल्ला खुंथायनि नाजानायाव मंगलबार खालि दिं रजाह ओनसोलाव सालनाबारि, बेरबारि बिल, टुकटुकी, आहमगाव, काटुगुरि, रौमारि बिल, गेरेकनि, महराय द'आस आरो मागुरमारि बिलखौ लानानै होखारनाय हाबाफारि जागायदों, जेराव गोबां बोसोरनिफ्रायनो माखासे दुथां सुबुंफोरा बत्रवा आरो दिं मौजाफोरनि बे दैब ओनसोल एबा माखासे दैफोराव आयेन बेरेखायै ना हमबोगासिनो दंमोन। दुथांफोरा दैबनि गेजेराव गिदिर गिदिर दंग'फोर जावदोंमोन, जायनि थाखाय बे फुख्रिफोराव दैनि मिथिंगायारि बोहैनाया हेंथा जादोंमोन। बे समावनो जायगानि आफादफोरा गोबाव समनिफ्रायनो दाबि खालामगासिनो दंमोन दि बे दैब हाफोरखौ अतिक्रमण खालामनायनि थाखाय उदां खालामनांगौ। बे बिथिङावनो दखल खालामजानाय हाखौ मोनफिननो थाखाय रायजोनाङै केम्पेइननि बाहागो महरै नगाव जिल्ला खुंथाया होखारनाय हाबाफारिखौ जागायदों। बेनि सिगां जुलाइ दानाव दिं रजाह सार्कल अफिसारनि मावख'आ नटिस हरनानै होखारनायनि थाखाय सम सिमा होनाय जादोंमोन आरो बेबादिनो मैया फुंबिलियाव नगाव जिल्ला खुंथाया 100 मावथिफोरजों लोगोसे माखासे पुलिस मावथिफोरखौ लानानै आइजें-आइला बाहायनानै मावदांसाफोरखौ होखारनाय हाबाफारिखौ जागायो। क'क्राझार जिल्लानि बड' एसटि होनांगौनि दाबिजों सोमावसारदों। केएसडिसि आरो क'च राजबंशी जनगोष्ठीनि जथायै बानजायनायाव क'क्राझार जिल्लानि सालाकाटियाव रेल होबथानाय हाबाफारिया मिरु सोरखारा मेसेज हरनायनि उनाव थाथ'बाय। क'च राजबंशी हारिनो ट्राइबेलनि गथायथि होनांगौनि दाबि आरो कमतापुर रायजो दाफुंना होनांगौनि दाबिजों रेल होबथानाय हाबाफारि बानजायदों। गसाइगावनि बारलेंमारियाव थानाय बान्दो खर लावखार ओंखाम जाग्रा थावनिखौ दिनै बेखेवबाय। गोजाम बोसोरखौ बिदाय होग्रा आरो गोदान बोसोरखौ बरायग्रा एबा लावखार ओंखाम जाग्रा नोंथांमोननि थाखाय मोजां खौरां। बे मोजां खौरांखौ नोंथांमोननि सिगाङाव लानानै फैदों बान्दो खर ससाइटिनि मावथि बिथांमोना। गसाइगाव टाउननि साहा 3 किल'मिटारसो जानथायाव थानाय बारलेंमारि ओनसोलनि बान्दो खर दैनि सेराव लावखार ओंखाम जाग्रा थावनिखौ दिनै बेखेवबाय। बे लावखार ओंखाम जाग्रा थावनिनि सोमोन्दै खौरांगिरिफोरनि सिगाङाव बेखेवगिरि बिथांमोना माखासे बाथ्राखौ बुंथिदों। मोनसे दुखुनांथाव खौरां। किरण बर'नि बेराम फाहामथायनि थाखाय गोबां रांनि आंखाल नुजाथिदों। बाक्सा जिल्ला पमापतार गामिनि रन्जन बर'नि आंगो अनसुलि बिसि किरण बर'आ थांनाय 1 बोसोरसोनिफ्रायनो ब्लाड केन्सार बेरामाव गोग्लैसोनानै फाहामथाय लागासिनो दं। जोबोर गोरिबजों नाख्रेबजानाय रन्जन बर'आ बिसि किरण बर'खौ देहा फाहामसालियाव फाहामथाय होबाय थादोंब्लाबो दिनैसिम बारा मोजां फारसे फैयाखै। न'खराव जा एसे रां दंमोन बेखौ खरसा खालामनायजों लोगोसे जा एसे हा दंमोन बेखौ गुबुननो बन्दक होनानै फाहामथाय होदोंब्लाबो आरोबाव बिसि किरण बर'नि फाहामथायनि थाखाय गोबां रांनि आंखाल नुजाथिदों। बेनिखायनो फिसाय रन्जन बर'आ बिसि किरण बर'नि फाहामथायनि थाखाय रायजो राजाफोरनिफ्राय अनसुंथाइ मोननो हास्थायदों। बेनिखायनो नोंथांमोना किरण बर'नि फाहामथायनि थाखाय रांनि अनसुंथाइखौ हरनो थाखाय स्क्रिनाव होनाय एकाउन्ट नाम्बाराव हरनो हागोन आरो नोंथांमोना आबुङै बाथ्रा मिन्थिनो थाखाय 9394559958 जानबुं नम्बराव खौरां लानो हागोन।
आसामनि गुबुन गुबुन जायगाफोराव आयेन बेरेखा फेग्रा मुवाफोरनि हेंथायै पुलिस बिफाना अपारेशन खालामदों। गुबुन गुबुन ओनसोलफोराव अपारेशन खालामनानै आयेन बेरेखायै मुवा बेसादफोरखौ जब्द खालामनायजों लोगोसे गोबां फालांगिरिजों लोब्बा गोनां सुबुंफोरखौ हमनानै आयेन बादियै साजा होबोदोंब्लाबो खायसे दुथां सुबुंफोरा बेफोरबायदि आयेन बेरेखा हाबा मावनायनिफ्राय गोजान जानानै थाङाखै। बेबायदिनो फिन आरोबाव गान्जा फालांगिरि हमनो हादों। गान्जा फालांगिरिखौ हमनायजों लोगोसे पुलिसा बिनिफ्राय आयेन बेरेखा गान्जाबो जब्द खालामनो हादों। मख'नो गोनांदि गिलामारा पुलिस थानानि सिङाव थानाय पितामनि गामिनि पुर्ण सेनापतिनि फिसाज्ला गान्जा फालांगिरि राजु सेनापतिनि न'निफ्राय आयेन बेरेखायै गान्जा दोनथुमनायनि सोमोन्दै मिथिनायनि सायाव बिथा खालामनानै गिलामारा पुलिस थानानि बिबानगोरा अभिजित दलनि दैदेननायाव मोनसे अपारेशन खालामदोंमोन आरो बे अपारेशननि समाव पुलिसा राजु सेनापतिनि न'नि उननिफ्राय गंसे प्लास्टिकनि बेगाव सोनानै दोननाय 4.703 किल'ग्रामसो गान्जा बोखांनो हायो। दान्थे बिदान्थे गोनां राजु सेनापतिनि सायाव गोबाव समनिफ्रायनो दुखुवा कना दिलामारा सुबनसिरि गगामुगाव आयेन बेरेखायै गान्जानि फालांगि खालामनायनि अजद मोनबोगासिनो दंमोन होनना मिथिहोदों। गुवाहाटीनि जयपुर करगलियाव ब्रह्मपुत्र दैमानि रुगुङाव दुगैनाय समाव गोमानाय 5 कृष्ण सिबियारिफोरनि गेजेराव सासे सुबुंनि गोथै सह बोखांनो हादों। समबारनि फुङाव ब्रह्मपुत्रआव गोजावनानै थानाय गोथै सहखौ मोननाय जादोंमोन। बोखांनो हानाय गोथै सहखौ बिश्वनाथ चारियालीनि प्रताप राय होनना सिनायथि मोननाय जादों। गासै सानबासिम गोमानानै थानायनि उनाव प्रताप रायनि गोथै सहखौ ब्रह्मपुत्रनिफ्राय बोखांनो हायो। खौरां मोननाय बायदिब्ला समबारनि फुंबिलियाव 10 रिंगासोआव ब्रह्मपुत्रनि रुगुङाव थानाय कारगुलि दैनि टेंकिनि साखाथियाव जायगानि सुबुंफोरा गोजावबाय थानाय गोथै सहखौ नुदोंमोन आरो लोगो लोगो लटासिल पुलिस थानानो खौरां हरो आरो बे खौरांखौ मोननानै SDRF, NDRF आरो लोगोसे दैमा पुलिसनि हान्जाफ्रा जथाय जायगायाव सहैयो। SDRF आरो NDRFआ अपारेशन खालामनायनि गेजेरजों गोथै सहखौ बोखांनो हायो आरो पुलिसा सिनायथि मोननायनि उनाव बिश्वनाथ जिल्लानि प्रताप राय होननानै सिनायथि होयो। बे समावनो थांनाय सनिबारनि मोनाबिलिनि 6 रिंगायाव बङाइगावनि रौनक सदकनि गोथै सहखौबो बोखांनो हादोंमोन। बेनि अनगायैबो गुबुन 3 कृष्ण सिबियारिफ्रा दासिमबो ब्रह्मपुत्र दैमायाव गोमानानै दं। थांनाय बुधबारखालि बरलयदाव दुगैबाय थानाय समावनो 7 सुबुंफोरा गोमादोंमोन। ब्रह्मपुत्रआव गोमानाय सुबुंफोरा फारियै बागामारिनि उमेश कुमार, बिश्वनाथ जिल्लानि गरुवार जिल्लानि आरो दिल्लीनि सागर गौतम, बङाइगावनि रौनक सादक, तेजपुर इटाखलानि प्रताप राय आरो उजान बाजार गुवाहाटीनि अभिजित चौधुरी होनना सिनायथि होदों। थांनाय बुधबारखालि तेजपुरनि 6 कृष्ण सिबियारिफ्रा कारगुलिनि जयगुर गार्डनि साखाथियाव इस्कननि बिबानगिरिजों गायसनजानाय भक्ति कुटिर मन्दिरसिम जयै थांदोंमोन। बेयावनो फुजा आरो फालिथाय खालामनायनि उनाव ब्रह्मपुत्रआव दुगैनाय समावनो बिसोर 7 सुबुङा गोमादोंमोन। बे समाव नोंथांमोननि गेजेराव फोसावनो लादों मोनसे आलादायै खौरां। खायसे ओरैबायदि लाइमोनफोर दं जेराव समाजारि बिजोङाव सोरनिबा सावगारिखौ लानानै गनायजाथावै मेम्स खालामनाय, माब्लाबा सोरखौबा ट्रल खालामनाय, सोरनिबा समाजनि गनायजाथावै सावगारि गोसारोब्ला सोरबा फावखुंगुर, सोरबा ससियेल मिडिया इनफ्लुएन्सार क्रिएटरफोरनि सावगारिखौ लानानै नंखाय स्प्रेड खालामनाय, बेफोरबायदि खालामनायखौ गोबां खेब नुनो मोनबोबाय थादों। जेराव ससियेल मिडियाखौ नायोब्लानो बेसोरनिल' बेफोरबायदि इनाय हाबा मावनायखौ नुनो मोनबोबाय थादों। थारैनो बैसोरबादि सुबुंफ्रा माब्ला सोलायनो रोंगोन, माब्ला नागारगोन बेफोरबादि फोसावनायखौ? बेबादिनो फेसबुकनि गेजेरजों फिन आरोबाव BTCनि सिप हाग्रामा महिलारिखौ मोनसे UPPL दोलोनि पेजनिफ्राय मोनसे सावगारि जेराव आर्टिफिशियेल इन्टेलिजेन्सनि हेफाजाबजों थामहिनबा AIनि मददजों मोनसे सावगारि खालामनानै हगारदों, जेराव हाग्रामा महिलारिखौ गाबनाय मोनसे सावगारिखौ शेयार खालामनायखौ नुनो मोन्दों, जेराव बेयो AIनि मददजों खालामनाय होननानै मिथि मोन्दों। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्सन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन।
जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा।